लोगोफोर आं दुमफाव बयजोंबो अनजाथाव आरो नोंथांमोनखौ लाब्रा बड' कार्टुन चेनेलाव गासैखौबो फिन खेबसेबाव बरायबाय। जोबोद गोबाव जाबायमोन नोंथांमोनजों रायलायैया, बेनिखायनो नोंथांमोननि सेराव फंनैसो खोथा लानानै फैदों। रायलायनो होननानै आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो एसे मोजां दं। लोगोफोर दिनैनि भिडिअ लाबोनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय थांनाय 428 एपिसोडआव नोंथांमोननिसिम मोनसे कुइसन खालामदोंमोन। बेनो जाहैबाय जोंनि बे एपिसोडखौ लाब्रा बड' कार्टुनाव होनाय एपिसोडफोरखौ बेसेबां टाइमाव होनांगौ होननानै नोंथांमोनाव सोंदोंमोन। बिनि फिननायखौ आं नोंथांमोननि गेजेरजों मोनदों। कमेन्टआव नोंथांमोना बुंहरदों मोनाबिलियाव एपिसोडखौ आपल'ड खालामनांगौ होननानै आरो गोबाङानो मोनाबिलिनि 7टा 8टा आरो 9टाखौ कमेन्ट खालामदों आरो बेनि गेजेरावनो 7 आरो 8आनो बांसिन जादों। बेनिखायनो आं सानबाय नोंथांमोननि सेराव एपिसोडखौ 7टा आरो 8टानि गेजेराव सानफ्रामबो आपल'ड होनो नाजासिगोन। जुदि भिडिअआ एसे आपल'ड जायोब्लाबो 8:30सिमल' जागोन। 8:30नि उनावबो जुदि एपिसोडआ फैयाखैब्ला नोंथांमोना साननानै लाखादो भिडिअखौ ओइदिनखालि आपल'ड होनाय जानाय नंला होननानै। मानो होनोब्ला आंबो सम मोनबाय थाया सानाव होनो थाखाय, बेनिखायनो हरावनो लाबोनाय जायो। जायफोरा स्टुडेन्ट बिथांमोना गाज्रि मोनाबानो जाबाय, स्टुडेन्टफोरा अखानायै फन नायबानो जाबाय। बेखौनो आं नोंथांमोननि सेराव एनाउन्समेन्ट खालामनो होननानै फैदोंमोन, भिडिअखौ मोनानि 7टा आरो 8टानि गेजेराव होगोन होननानै। ओमफ्राय नोंसोरलाय माथो जेबो होना, मा बबा बबि जाजोबखो? अमा राजा आंखौ बोरै नायदों नायलाय? मा आंखौ साइसथार नुदों नामा अमा राजा? साइस नुनो ना नोंखौ रागा जोंनानैसो नायदों आं। बिदि एनाउन्समेन्ट होनायावबो रागा जोंनांगौ जाहैबाय आरो नोंहा? जानो मानो रागा जोंलायबाय अमा राजा? जोंदों आं, खर'फोरा बारा मोजां नङा आंना। ओमफ्राय दावसो देलाय नोंहालाय सन्थलाखौलाय बिदि मानो नायबाय थादों? थुमिसा जौ लोंनानै मोनामब्रुंजोबगासिनो। बारा बुंनाङालै, आं खोनागासिनो। बालनि थाम्फै दांग्रा। गसाइ थाम्फै दांग्रासो आरो आं गोसोम नङाथ'। होमबालाय सोरथो थाम्फै दांग्रायालाय? बै अमा राजाया। मा आंखौ थाम्फै दांग्रा बायदि नुयो नामा? जाबाय दे, अन्नानै रायजोफोरजों एसे रायलायहरदो। आं मालाय मा बुंबावनो, जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ, सानसेबाबो टिकानांगौ। मासे फाल्थुथु होनखायो नोंलाय, एसे मोजां होन। आच्छा दे बिदिबालाय। दस्तिमोन, एबारनिफ्राय नेक्स्ट एपिसोडआ 7टा आरो 8टानि गेजेराव आपल'ड जागोन। बालनि नोंथांमोना भिडिअखौ 7टा आरो 8टानि गेजेरावल' दाउब'आ ना जमनाय बायदि जमनानै थादे। अमा राजा माबा बुंदो दे। आं बावबायलै। अमा राजा दे, जियानो जादोला लोगोफोर, भिडिअखौ 7टा आरो 8टानि गेजेराव होगोन होननानै बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो फैदोंमोन। आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, दिनै एपिसोडखौ लाबोनो हानाय नंला लोगोफोर। नोंथांमोना गाबोननि थाखाय नेनानै थाथ'दो। मानो होनोब्ला मोनसे भिडिअखौ बानायनायाव गोबां साननांगौ गोनां जायो, गोबां साननायजों लोगोसे डायलग डिलिभार खालामनांगौ जायो, लोगोसे आरो एडिटिं दङ। बेनिखायनो सानफ्रामबो लाबोबाय थानो एसे उसुबिदा जायो आरोना लोगोफोर। मालाबा एसे रेस्टबो नांगौ गोनां जायो आरो बाहेरा एक्सट्रा खामानिबो थाबावो नालाय। आसा खालामो नोंथांमोना एसे बुजिगोन आरोना। बेनिखायनो आं नोंथांमोननो मोनसे थि टाइम खानानै होखाबाय, जाहाथे नोंथांमोनाबो नेया आरोना। 8:30सिमल' ने नोंथांमोना। 8:30नि उनाव भिडिअआ फैयाखैब्ला नोंथांमोना सानखादो बे दिनखालि एपिसोडखौ होनाय जानाय नंला होननानै। बांद्राय नोंथांमोना 10टायालागै नेनो नाङा, आंबो दुखु मोनो। आरो मोनसे खोथा, आं नोंथांमोननि कमेन्टफोरखौ साफ्रोमनिखौबो फारि फरायलाङो आरो खायसेनि नामफोरखौ आं गोसोआवनो थालायबावबायसो कमेन्ट हरग्राफोरनिखौ। जोबोर मोजां मोनो नोंथांमोननि कमेन्टखौ नुबाथाय, नोंथांमोननि एक्सपिरियेन्सफोरखौ नोंथांमोना शेयार खालामो, बेनिखायनो गोजोननाय मोनो। आरो जाय बिथांमोना कन्टिनिउ कमेन्ट खालामबाय थायो, मोनफ्रोमबो एपिसोडआव कमेन्ट हरालासिनो थाया, बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद गोजोननाय बावहरबाय। आं मुंफोरखौ एसे मख'नानै होनोसै, जाय बिथांमोना बांद्राय कमेन्ट खालामहरो मोनफ्रोमबो एपिसोडआव। बिथांमोननि मुंफोरखौ आं फारियै गासिनिखौबो आं होननो हानाय नङा। आङो साफा सानैनिखौल' बुंगोन, एकदम हरथारबाय थानायनिखौल' दै। बिथांमोननि मुङानो जाहैबाय, नाम्बार 1आवनो दङ अनजालु बसुमतारी। बिथाङा एभ्रि एपिसोडआवनो कमेन्ट खालामो, जोबोद मोजां मोनो। गोबाव समनिफ्रायनो बिथाङा कमेन्ट हरगासिनो दङ आरो आङो बे कमेन्ट खालामनायखौ आङो फुराना एपिसोडनिफ्रायसो आं लादों दै। नोंथांमोना जायफोरा मास मोनसे मास मोननैनिफ्राय कन्टिनिउ कमेन्ट खालामदों, आं बिथांमोननिखौ लाथ'वाखै। आं बिराद गोबाव समनिफ्राय हरबाय थाग्राखौसो लादों। आरो सेकेन्डआवनो दङ बिरला दैमारि। बिथांमोना मोनफ्रोमबो एपिसोडआव कमेन्ट खालामो, जोबोद मोजां मोनो। आरो दासान्दि फैबावदों, आं
नामखौ बुंथ'ला आङो मानो होनोब्ला आरो कालेक्सन खालामबावनांगोन आङो स्टाडि खालामबावनांगोन मानो होनोबा सासेखौ बुंलांबा सानैनिबो थालांनो हागौ बेनिखायनो आङो दा बिसोर सानैयानो हाइस्ट कमेन्ट खालामो नालाय आं बिथांमोननिखौ मुंखौ बुंबाय आरो माखासेफोर दंबावो माखासेफोराबो सानफ्रामबो हरबाय थाग्रा जादों दासान्दि आं बिथांमोननि मुंखौबो उनाव लागोन आं दा सानैनि मुंखौल' लानोसै बिथांमोननि मुङानो जाहैबाय सासेया अनजालु बसुमतारी आरो सासेया बिरला दैमारि स' नोंथांमोना बिथांमोननि कमेन्टखौ एभ्रि एपिसोडावनो नुगोन नोंथांमोना नायोब्ला आरो आं बिथांमोनखौ आंनिसिम सानफ्रामबो कमेन्ट हरबाय थानायखाय गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर अननाय सिबिनाय जासिहरबाय आरोना इयुनावबो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो सापर्ट खालामो आरो माखासेफोराबो जायफोरा कमेन्ट खालामो बिसोर गाज्रि मोननाङा दे कमेन्टखौलाय बयबो खालामबाय थाखायो नाथाय बिथांमोना मालाबा हरो मालाबा हरा आरोना बेनिखायनो आङो मुंखौ लायाखै बिदि एकदम हरबाय थाग्राफोरा आरोना बे सानै दङ बिरला दैमारि आरो अनजालु बसुमतारी स' लोगोफोर जायफोरनि मुंखौ लायाखै प्लिज अननानै नोंथांमोना गाज्रि मोननाङा आं नोंथांमोननि कमेन्टखौ सानफ्रामबो नायो सानफ्रामबो माने नायबायानो थाखायो आङो रिप्लाइसो होनो हाया बे खोथाखौ नोंथांमोना प्लिज गाज्रि दामोन आं बयनिबो कमेन्टखौ नायो आरो आं खायसेनिखौ ओरैबायदि इन्टारेस्टिं कमेन्ट खालामो आं गावनो मिनियो नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै स' लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि बेफोरबायदि एपिसड लाबोजानो लुगैयो कमेन्ट हरनाय बा कमेन्टनि रिभिउफोर नोंथांमोना लुगैयोब्ला प्लिज नोंथांमोना आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर मानो होनोब्ला बिदि सानसे सप्तासेयाव सानसे ओरैबायदि एपिसड लाबोगोन नोंथांमोननि खाथियाव नोंथांमोनजों रायलायगोन नोंथांमोननि कमेन्टखौ लानानै बा सोंनायनि फिननाय बेफोरबायदि रायलायनो थाखाय सप्तासेयाव खेबसे लाबोनो सानदों नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय जाय कमेन्टनि सोमोन्दै माने एपिसडनि रिभिउ बेफोरबायदि आरोना नोंथांमोननि सेराव लाबोनो सानदों स' नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय दे बिदिब्ला बाय बाय लोगोफोर दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय दसेमोन गाज्रि मोनालाय दिनै एपिसड फैनाय जानाय नंला औ ना दिनै जानानै उन्दुनानै थादो दे लोगोफोर आयौ बाला आंखौ मिस खालामनो दाबावदे दे बिदिब्ला बाय बाय लोगोफोर नेक्स्ट एपिसोडाव थाबैनो लोगो मोनलायसिगोन गुड नाइट